फैदो जे सोर मोनाखै आखाइ सा आरसीसी ब्रिज लांकार दैनि सायाव सिडली समष्टिनि रायजो राजाफोरनो गोलाव बिबुंथि होनांगौ दङ होननानै आं सानाखै मानोना जयन्त बसुमतारिया नोंथांमोननिनो एमएलए खामोन नङा होमबा नंगौना नङा थांनाय खनसेयाव नोंथांमोना भट होखाबाय आं बयनिसिमबो बे समाव खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरबाय दिनै मोजां सान फैदों बे मोजां साननि थाखाय जों गोलाव सम लामा नायबाय थादोंमोन जे माला जोंनि गेजेराव मोजां दिन फैगोन मोजां सम फैगोन गोजोन फैगोन मोजां थासारि फैगोन बेखौ जोङो लामा नायबाय थादोंमोन दा दिनै लामा नायैनो जोंनि भारतनि प्रधान मन्त्री नरेन्द्र मोदी बिथाङा जेला भारतनि प्रधान मन्त्री जाबाय अब्ला जोंनि गेजेराव गोजोन साना फैबाय जोङो बयबो मिथिगौ जे जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा अरायबो गोरिब गुन्द्रानि खोथाखौ सानो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा आइजोफोरनि जौगानायनि बाथ्राखौ सानो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा जोंनि आबादारिफोरनि जौगानायनि बाथ्राखौ सानो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा लाइमोनफोरनि बाथ्राखौ सानो आरो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा गोरिब गुन्द्राफोरनि सावस्रिनि देहानि मोजांनि बाथ्राखौ सानो जोंनि प्राइम मिनिस्टार बिथाङा गासैबो हारि माहारिया जोंनि हादोराव गोजोनै थानांगौ बे खोथाखौ बिथाङा सानो आरो बिनि थाखायनो दिनै सारा भारत नाङैनो मोनसे गोजोन थासारि फैदों मोनसे समाव जोंनि ओनसोलावबो एनडीबीखौ नागिरनानै आर्मी पुलिस फैयोमोन बिदा फंबायनिबो बुलायलायनाय जादोंमोन थासारिया जोबोद गाज्रि जादोंमोन बे गाज्रि थासारिखौ मोजां खालामनो दिनै जों हादोंब्ला बियो जोंनि प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मोदी बिथांनि थाखाय बे गाज्रि थासारिखौ जोङो मोजां खालामनो हादोंब्ला आसामनि चिफ मिनिस्टार बिथांनि थाखाय बे गाज्रि थासारिखौ जोङो मोजां खालामनो हादोंब्ला जोंनि एनडीबी बिदा फंबाय एबसुनि बिदा फंबायफोरनि नाजानायजों 2020 मायथाइयाव गोजोन गोरोबथा जानायनि थाखाय दा बे गोजोन थासारिया फैबाय मोनसे समाव न'निफ्राय ओंखारनो गियोमोन आर्मी पुलिसा हमना लांगोन सोरखौबा गावथारगोन जेलाव सोगोन दिनै बेबायदि थासारिफ्रा जोंनि गेजेराव गैला बे मोजां थासारि फैबाय दा बेनिखायनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन बड'फाया जि सिन्ताखौ खालामदोंमोन बर' माहारिखौ गेरेमसा माहारि महरै दानांगौ बे गेरेमसा माहारि महरै दानो थाखाय जोंनि जि सिनायथि जोंनि थामोनथा जोंनि राव थुनलाइ हारिमु गासैखौबो जोङो मोजाङै गोख्रों खालामना लाखिनांगौनि थाखाय जोङो मोनसे मोजां थासारि दिनै बानायनो हाबाय दा बे समाव जोंनि बिदा फंबायफ्रा न'आव फैजोब्बाय रावबो हाग्रायाव गैला रावबो पुलिस मिलिटारिजों गावथार जानांगौ गैला बयबो न'आव फैबाय दिनै जोङो रोजो रोमो रायजो जानो हानायनि मोनसे थासारि फैबाय बे थासारिखौ गोसोब्ला हाग्रामा महिलारि बिथाङाबो दानो हागौमोन बे थासारिखौ गोसोब्ला खाम्फा बरगयारि बिथाङाबो दानो हागौमोन बे थासारिखौ गोसोब्ला बीपीएफआबो दानो हागौमोन मानोना मोनसे समाव बीपीएफनि 19 बोसोर सरकार दङमोन आरो बै समाव दिल्लीयावबो कंग्रेस दिसपुरावबो कंग्रेस आरो बिटिसिआव बीपीएफनि सरकार बिथांमोना जयै सरकार सामलायदोंमोन नाथाय बिथांमोना गोजोन थासारि दानायनि बाथ्राखौ सानाखैमोन बिथांमोना बिदा फंबाया जे न'आव फैफिननांगौ गावनि बिदा फंबाय बिमा बिफाजों रायजो जानांगौ बे बाथ्राफोरखौ सानाखैमोन जायनि थाखाय बिथांमोना बे जेंनाफोरखौ सुस्रांनायनि थाखाय खुनु रोखोमनि दायित्व लायाखिसै 19 बोसोराव थगाय थसि खालामनानै सिगि सग' खालामनानै नङै बाथ्राफोरखौ बुंनानै थाखा फैसा एफा एनै राननानै खुन्दुं कम्बल एफा एनै राननानै 19 बोसोर आइ आफा रायजो राजानि अननायखौ बिथांमोना नेवसिगारदों दा जायनि थाखाय दिनै जोङो इउपिपिएलआ सरकाराव फैनानै बीजेपीजों लोगोसे जयै सरकार दानानै प्राइम मिनिस्टार आरो चिफ मिनिस्टारजों लोगो लानानै जोंनि ओनसोलाव गोजोन थासारिखौ जोङो गायसननो हाबाय आइ आफा रायजो राजा नोंथांमोन दिनै बे थासारि फैनाय लोगो लोगोनो जोंनि रायजो राजाफ्रा उदाङै सान हर खामानि मावनो हादों
लेखा फरायनो हादों साख्रि बाख्रि नागिरनो हादों रां खामायनायनि गुबुन गुबुन लामा नागिरनो हादों आरो बयबो गावबा गावनि धोरोम सिबिनायनिफ्राय लानानै जोंनि आसार खान्थि हारिमु गासैखौबो जोङो गोख्रोङै सिबिलांनो हादों दा नंखायनो दिनैनि समाव जोंनो मा नांगौ जोंनो दिनै जौगानाय नांगौ जोंनि मोनफ्रोमबो नखरा रांखान्थि फारसेथिं गोख्रों जानांगोन मोनफ्रोमबो नखरा गावनि आथिङाव गसंनो हानाय जानांगौ दा बे खुन्दुं कम्बल बिपिएफनि राजनितिजों रावबो नखरसेयाबो गावनि आथिङाव गसंनो हायाखै हागोन नामा रायजोफोर कम्बल होबा आथिङाव गसंनो हागोन रावबो हानाय नङा खुन्दुं मुथासे होयोबा बेजों रावबो गावनि आथिङाव गसंनो हाया बिनिखायनो मा खालामदों जोंनि सरकार फैनाय लोगो लोगो जों दासिम 10,000 सेल्फ हेल्प ग्रुपनो 25,000 रां होदों 27,000 गरिब आइजोफोरनो 5,000 रां होदों 27,000 फरायसाफोरनो जों 5,000 रां होदों जोङो खुन्दुं कम्बल होआखै 27,000 बेराम जानाय मानसिफोरनो 5,000 रां होदों अमा फिसिनायनि मोजां आसनि लाबोदों बोरमा फिसिनायनि आसनि लाबोदों जि दानायनि आसनि लाबोदों फरायसाफोरखौ सरकारि खरसाव दिल्ली गुवाहाटी बायदिसिना जायगायाव डाक्टार इन्जिनियार बानायनो थाखाय लेखा गोरों बानायनो थाखाय आईएएस आईपीएस बानायनो थाखाय जों फ्री कोचिं होदों बिपिएफनि समाव जौ जुवा मेला दादागिरि सिगिलायनाय बेबायदि थासारिमोन दिनै जोंनि समाव मेला होग्राफ्राबो बन्द जाबाय जुवा गेलेग्राफ्राबो बन्द जाबाय माखासे सिखावै माबा माबि लटारि फानग्राफ्राबो गिनानै लासै लासै जोंनि जायगाखौ नागारलांबाय लाइमोनफ्रा फरायनो हमफिनबाय फरायसाफ्रा गोसो होनानै फरायदों जोबोद मोनसे जै मै रायजो जानायनि दिनै मोनसे थासारि फैदों जोंनि गेलेग्राफ्रा इंटरनेशनल लेभेलाव गेलेनो हानाय खाबु मोनदों जोंनि हारिमु सिबिग्राफ्रा नेशनल इंटरनेशनल लेभेलाव हारिमु सिबिनो खाबु मोनदों दिनै हा हुनि जेंनाखौ जोङो सुस्रांनो हादों बे ओनसोलावबो एफा एनै जि हा हुनि जेंना दङ बे हा हुनि जेंनाखौ जोङो सुस्रांनो थाखाय आगान सुरलांगासिनो दङ दिनै आइजोफोरखौ हौवाफोरजों लोगोसे समान खामायनो थाखाय लाखपति महिला आसनिखौ जोङो लाबोनानै जोंनि बिमाफोरखौ जोंनि बिब' बिनानावखौ जों मदद खालामनो थाखाय 1,33,000 आइजोफोरखौ जोङो सायख'नाय जाबाय दा बिनिखायनो नैबे समाव जोबोद मोनसे मोजां थासारि रायजोफोर बै समाव बिथांमोननि सिगि सुग खालामनाया गैया जानाय लोगो लोगोनो गुबुन हारिफ्राबो जोंजों खाथि रायजो जादों जोबोद मोजां सोमोन्दो दादों बिपिएफनि सिगिनाय सिलाइ बारुद बायदिसिना थासारिनि थाखाय जोंजों रायजो जाग्रा हारिफ्रा गासैबो गिजिबायमोन बिथांमोना बिनिखायनो थांनाय 10 बोसोराव जोंनि एमपिखौ सेनानै गुबुनखौ बिथांमोना 10 बोसोर देरहाहोबाय नब सरनियाखौ नंगौना नङा रायजोफोर 10 बोसोर जोङो एमपिखौ सेजाबाय नाथाय दिनै ओरैबायदि मोजां थासारि फैबाय बै समावबो गोसोबा बिपिएफआ हागौमोन नाथाय बिथांमोना गोसो गैयामोन खामानिखौ मावनो रोङाखिसै दिनै जोङो जोंनि सरकार फैनाय लोगो लोगोनो रंगोरा नार्जारी बिथाङा रायजो सभानि एमपि जाबाय दिल्लीयाव खोथा बुंनो हानाय जाबाय जयन्त बसुमतारी बिथांखौ जोङो दिल्लीयाव दैथायहरबावनो नागिरदों जाहाथे जोंनि गांनाय उखैनायखौ सुफुंनायनि थाखाय बिथाङा थांनानै खामानि मावो आरो बिनि थाखायनो नैबे थासारियाव दिनै जोंजों लोगोसे बिजेपिआ जोंखौ मदद होदों एजिपिआ जोंजों मदद होदों आरो गासै 65 फरायसा आफाद माहारि आफाद समाजनि आफाद धोरोम आफादफ्रा दिनै जोंनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ थोंजोङै मदद होदों रायजो राजा नोंथांमोन दा बिनिखायनो एबार जोङो 10 बोसोर गोमानाय जोंनि एमपिखौ फिन फैगौ 7 मे खालि मोनफिननो थांगासिनो दङ रायजो राजा नोंथांमोन जोङो फिन मोनफिननो थांगासिनो दङ दा नंखायनो जोंनि मोनफा मोननै भटआ नांगोलाव होनानै आद्रि जानो नाङा मानोना नांगोला देरहाखाला नोंथांमोना नुदों सिगांनि मन्त्रि चन्दन ब्रह्म बिथाङाबो दाख्लै जोंनि हान्जायावनो जइन जाबाय खख्लाबारिनि एमसिएलए जय मुसाहारि नांगोलनिमोन बिथाङाबो जोंनि हान्जायावनो दिनै जइन जाबाय आरोबाव गोबां बिथांमोननि दोलोनि हाजार मानसिफ्रा जोंनि हान्जायाव फैजोबबाय बिथांमोना अगायलि मोनबाय खामानि जाया दादागिरिल' खोथा बुंनायफ्रा माने दमन खालामनायल' दिनै बिथांमोना दिनै फैफिनबाय नोंथांमोना नुदों
थांनाय बिटिसि इलेक्शनाव खाम्फा बरगयारिया बे नोंथांमोननि समस्तिजोंनो नांजाबनाय बे 14 चिराङाव गेलेदोंमोन नाथाय बेवहाय फेरेंगाजों बिथाङा जोबोद गाज्रि जेनदों थांनाय इलेक्शनाव खाम्फा बरगयारिया दा बे मोनसे बिटिसि इलेक्शनाव जेनबाय दा एमपि इलेक्शनाव गासै 24टा बिटिसि समस्ति थायो मोनसे समस्तियाव जेननाय मानसिया आरो 23टा समस्तिखौ बोरै देरहागोन रायजोफोर ओरै बाक्सायाव बिपिएफ गैला चिराङावबो बिपिएफआ 0-0 जाबाय क'क्राझाराव बिपिएफ गैला दिनै बिनो भटखौ होनानै आद्रि खालामनायनि बादै जेबो गैया जों 2020 मायथाइयावनो नांगोलनि साजों ट्रेक्टरा गाखोबाय दा नांगोलनि साजों ट्रेक्टर गाखोयोबा मा जागोन रायजोफोर ट्रेक्टरा गिदिरसिन नङा होमबा नांगोलनि साजों ट्रेक्टरा गाखोयोबा आरो नांगोला थावरिनो हाला बेयो फिनिश जाबाय दा ओंखायनो दिनै अरुणोदय मोनदों रेशन कार्ड मोनदों जल जीवन मिशननि दै फैदों फरायसाफ्रा स्कलारशिप मोनदों गोबां मोजां मोजां थासारि आइजोफोरनि थाखाय जोङो हेन्डलुमनि माखासे हेन्डलुम मिशनजों उइभिंनि सेन्टारफोर बानायगासिनो दङ बेसेबां रेशन कार्ड दङ हाइथिया रेशन कार्ड कि होनो बयनोबो मोनसे मोनसे अरुणोदय होनाय जादों अरुणोदय माने 1250 पार मान्थ 1250 मोननाय माने गामियाव संख्रि बानलुनि खरसा जाखायो दा बयबो मोननो थांगासिनो दङ जार जार रेशन कार्ड আছে 4টা লাভ হ'বলৈ গৈ আছে मोनब्रै लाख जायहा रेशन कार्ड दङ एक नाम्बाराव माइरं मोनगोन एक सोरबा देरसिना थैयोब्ला 2 लाख टाकानि इन्सुरेन्स मोनगोन 2 लाख टाका मोनगोन एबा जुदि घराव बेमार आजार হলে रेशन कार्डটো লৈ গলে हस्पिटालाव 5 लाख पर्यन्त फ्री ट्रिटमेन्ट मोनगोन 5 लाख पर्यन्त फ्री ट्रिटमेन्ट पाबो आं बयखौबो खावलायदों नोंथांमोना जाय जायनि नखराव साख्रि मोननो जोंहा फरायसुला फरायसुलि फंबाय बिनानावमोन दङ लाइमोनफोर रावबो घुस होनायनि थाखाय साननो नाङा जों घुस होनो हानाय नङा होननानै मोनसेल' बाथ्रा सान जे नखरनि थासारिखौ मोजां लाखि फरायनो हो आरो इन्टारभिउ पास खालामबानो लोगो लोगो साकरि आथाना फैसाल' घुस होनाङा 50टा लामा बानायनाय जागोन फैगोन बोसोरसेयाव मोनफ्रोमबो पलिं बुथआव मोनसे मोनसे लामा अरुणोदयनि फर्मखौ मोनबायना मोनाखै नोंथांमोना दा गोदानै अरुणोदय फर्म पाइसेना ना प्रेसिडेन्ट मोनाखै होनदों जे सोर सोर मोनाखै आखाइ सा बुथआव हरजोब्बाय बुथआव गासिबो हरजोब्बाय अन्नानै बुथनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिजों नाजावबायदों बुथआव गासिबो फर्म हरजोब्बाय मोनब्रै थानसालि धर्मीय अनुष्ठाনৰ सिलेक्शन কৰা হ'ব मोनसे मोनसे बुथआव এটা বুথত এটা ৰাস্তা আৰু যিমান আছে সবকো অৰুণোদয় ফৰ্ম ফিল আপ কৰিবলৈ বুথত ফৰ্ম দিয়া হৈছে আপোনালোকে সবে ফিল আপ কৰি দি দিব দেই বইবে ফিল আপ না হৰজো মা সাগৰি বড়গন কি সবি ভোট দিব দাদা এই দাদা সকলে কোৱা কি সবি ভোট দিব জোৰত কি ছবি ভোট দিব কি ছবি ভোট দিব কি ছবি ভোট দিব समस्तियाव जेसेबां फरेस्टआव जेंना दङ नैबे 2024 मायथाइयावनो 100% फिनिशिं खालामनायनि दायित्वखौ जों लाबाय निसिमा ओनसोलाव आरसीसी ब्रिज लांकार दैनि सायाव लांकार नदीर ওপৰত এটা आरसीसी ब्रिज যোৱা 6 মাহ আগত निर्मल दाय दिছিলে জয়ন্ত বসুমতাৰী অসমত লিখিছে ময়ো লিখিছো এটা আমাৰ লাংকাৰ নদীৰ ওপৰত যে ব্ৰিজ লাগে এই ব্ৰিজ নিৰ্মাণ কৰাৰ দায়িত্ব আমি লৈছো आरसीसी ब्रिज नांगलभाङा रिभार नांगलभाङा नदीत आरसीसी ब्रिज লাগে নেকি এটা আসাম মালাৰ ৰাস্তা ঠিক আছে এটা খালি বাইদেউ নাंगलभाङাৰ ব্রিজ পাই যাব ट्रेक्टर तो मनो থাকিবনে নাই মনে থাকিব সবাই কিন্তু ভুলতে নাঙল দেখা পালে সকলো নাঙল ভাঙাৰ নাঙল আছে বুলি কলে আৰু নাঙল ভাঙাটো নাঙল নাই সব ট্ৰেক্টৰ ঠিক আছে নাঙল ভাঙাই দিও এতিয়া বান প্ৰটেকচন লাগে বুলি কৈছে মোক মাটি যোৱাবাৰ আমি যোৱাটো নহয় জানো যোৱাবাৰ কালামাটি মই ডাইৰেক্ট নিজেও গৈছো ट्रेक्टर चलाई গৈছো না কালামাটিত বনাইছিলো কিন্তু কিবা কাৰণত ভাঙি গৈছে এতিয়া এই দুটা প্ৰটেকচন বান এই বাৰিখা যোৱাৰ লগে লগে আমি কাম আৰম্ভ কৰিম
মুঠতে নিসীমা অঞ্চলৰ ডেভেলপমেণ্ট আমাৰ হাতত আছে এতিয়া নিসীমাত MCL এজন BPF-ৰ জেমছ হয়নে যোৱা 3টা বছৰত আমাৰ নিৰ্মল দাই যিমান ৰাস্তা বনাব পাৰিছে যিমান অৰুণোদয় দিব পাৰিছে যিমান সেলফ হেল্প গ্ৰুপৰ পইচা দিব পাৰিছে যিমান ধৰ্মীয় অনুষ্ঠানত আজি পইচা দিব পাৰিছে জেমছে এটাও কাম কৰিব পৰা নাই কাৰণটো কিয় জানে BPF-ৰ চৰকাৰ দিল্লীত নাই দিছপুৰত নাই কোকৰাঝাৰত নাই আৰু নাহে অহা নিৰ্বাচনত নাঙলৰ ছবি লৈ ভোট ইলেকশ্যন খেলিবলৈ মানুহ নাহিব আৰু আপোনালোকে চাই থাক কেইদিনমান পিছত জেমছ বসুমতাৰী ডাঙৰীয়াও ট্ৰেক্টৰৰ ফালে ৰাস্তা বিচাৰিব আহিবৰ কাৰণে বুজিছেনে তেখেতসকলৰ মাষ্টাৰে আহি গ'ল যেতিয়া ছাত্ৰটো আহিবই লাগিব হয়নে নহয় মাষ্টৰজনে জইন কৰিলে এতিয়া ইয়াত দাওবাইচা বড়ো আছে ইফালে দাওবাইচা বড়ো আমাৰ এই নিৰ্বাচনৰ দায়িত্ব দিছো অকল নিৰ্বাচন নহয় অহা নিৰ্বাচন হোৱালৈকে যিমানখিনি নিসীমাৰ ডেভেলপমেণ্ট কাম কাজ আছে দাওবাইচাই বড়ো ইয়াতে ইনচাৰ্জ হৈ থাকিব ঠিক আছে আপোনালোকে তেখেতক লগ কৰি কি কমপ্লেইন আছে কি লাগে সব দিব পাৰে মই দায়িত্ব দিলো ঠিক আছে ধন্যবাদ